हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दा नोंथांमोना माखासे डाटा लाना फैदों बेनो जाबाय माखासे जोंहा एल'टेड जानाय पुलिस स्टेशन आन्डार मिलिटेन्सि एफेक्टेड दा मिलिटेन्सि एफेक्टेड एरियायाव माबायदि सिलेक्शन खालामदों आरो बेसेबां भेकेन्सि दङ नोंथांमोना नायलां जोबोर मोजां मोनगोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट मोनो बड जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दा नोंथांमोना बे डाटाखौ रावनिफ्रायबो मोनाखै जानांगौ स' नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम बेनिफ्राय PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा फार्स्टआव नोंथांमोना नायग्रोदो जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौ बुजिग्रोयो दा ओरैबायदि बुंदों जे 10% रिजार्भेसन दङ नालाय जोंहा बेखौ मोनगोन उनावहाय लासैनो दा फार्स्टआव एग्जाम नोंथांमोना पर्टेलाव फैनानै जायफ्रा दासिमबो नोंथांमोना सेलेक्ट खालामाखै सेन्टारखौ खालामना लादो दा बोरै खालामो बेयाव क्लिक खालामनाय लोगो फार्स्टआव नोंथांमोना मा खालामनांगौनो बेनो जाबाय एप्लिकेसन नाम्बार होनांगौ बेनिफ्राय केन्डिडेट्स नाम होनानै बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै केपचा होनानै नोंथांमोना रेजिस्टार खालाम आरो रेजिस्टार खालामबा नोंथांमोना एप्लिकेसन फर्म मोनगोन बेयाव नोंथांमोना निउ मोनगोन आरो बे निउआव थुनाय लोगो नोंथांमोना फिल खालामनानै सेलेक्ट खालामनो हायो एग्जाम सेन्टारखौ बेयाव मिस्टेक खालामनाङा रल क'डआ खायसे मिस्टेक जादों जेबो नङा बाट गिनाङा नोंथांमोना अके मानोना नोंथांमोना गासिबो डाटाया दंखायो जास्ट नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौल' सेलेक्ट खालामबानो जाबाय मोजाङै थ' बेनिफ्राय बर'जों लिरनो मोनगोन जिंगासिनो गैया बेनिफ्राय जोंहा एडमिट दा एडमिटआव खायसे सानगासिनो दङ जे रिटेन एग्जाम जागोन नामा बे नङा नोंथांमोना फिजिकेलसो होग्रोनांगोन फिजिकेल पास जाबासो नोंथांमोनाहाय मा खालामनांगौनो एग्जाम होनो मोनगोन दा एडमिट डाउनलड खालामबा मोनथाम अपसन दङ जायखिजाया फन नाम्बार इमेल आइडि एप्लिकेसन आइडि मोनथामनि गेजेराव मोनसे होनानै लगइन खालामबानो एडमिट डाउनलड जागोन एग्जाम टाइपखौ नायदो फिजिकेल टेस्ट होखादों डेट मिन्स रानिं जागोन अके पिएचडि फिजिकेल टेस्ट जागोन स' नोंथांमोना नायनाय खालामबानो जाबाय थ' बिनिफ्राय मिस्टेक जानायफ्रा जेब्ला रानिं जागोन अब्ला आपडेट खालामनो हायो नोंथांमोना बुंनानै होनांगोन माखासे डाटा एन्ट्रि थायो बिथांमोनखौ बुंनो होनांगोन दानिया बे जाबाय दा जायफ्रा एबि इउबि पास जाना दंखायो नोंथांमोननि थाखाय बे जाबाय एल'टेड एबा पुलिस स्टेशन जायफ्रा मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया ना बेनि बियो दा बेयाव जोंहा 10% रिजार्भेसन दङ आरो दानि गोदानावबो दङ बेनो जाबाय माखासे गोदान रुल्स खालामबाय जे एफेक्टेड एरियायाव काटअफआ खम थाङो अके स' बिनिफ्राय जोंहा फार्स्टआव नायसै नाम्बार 1आव बेनो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टआव दङ गासै 7 भेकेन्सि बेनो जाबाय पुलिस स्टेसना जादोंनो आमगुरियाव 7 भेकेन्सि दङ बेनिफ्राय कनस्टेबल एभियाव 3 दङ बेनिफ्राय इउबियाव 3 दङ गासै 7 दङ बेनिफ्राय आरोबाव आमगुरि नोंथांमोना नुनो मोनदों शिबसागर बियो बेयाव नायदो गासै दङ 7 बेयावबो स' बेनिफ्राय जोंहा नै बिजनि दा बिजनियावहाय चिराङाव नायदो एभियावहाय 3 दङ बेनिफ्राय इउबियाव 3 दङ बे बिजनि पुलिस स्टेसननि आन्दारावबो माखासे एफेक्टेड एरिया दङ स' नोंथांमोना चान्स दङ अके बेयावबो 7 जन दङ स' बेनिफ्राय दानिया बिजनियावबो दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेनिफ्राय जोंहा फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय बिश्वनाथ सारियालि दा बिश्वनाथ सारियालियाव 7 दङ बिनि गेजेराव कनस्टेबल एभियाव 4 इउबियाव 3 दङ दा बेबायदि मोजां चान्स दङ आरो दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांसै माखासे कार्बि आंलं दङ स' नोंथांमोना कार्बि आंलं नोंथांमोना नुनो मोनो बकाजान दङ बेनिफ्राय बकलिया दङ बेयावबो 7 दङ बिनि गेजेराव एभियावहाय 4 दङ इउबियाव 3 दङ दा नोंथांमोना बेयाव नाय धेमाजियावबो दङ दिकेजुलि दङ बेनिफ्राय नोंथांमोना बे डाटाखौ नायनो हागोन बा स्क्रिनशट खालामनो हागोन आरो लोगोसे दानिया जोंहा कार्बि आंलं दकमाका अके दकमाका बेयाव दङ 7 दङ बेनिफ्राय 4 दङ कनस्टेबल एभियाव इउबियाव 3 दङ बेनिफ्राय क'क्राझार दतमायाव नायदो 7 दं एभियाव बेनिफ्राय इउबियाव 2 दङ गासै 7 दङ बेयाव दा जोबोर मोजां बे माखासे काटअफआ खम थांगोन नोंथांमोना चान्स दङ जायफ्रा बे एरियानि पुलिस स्टेसननि बेनिफ्राय बाक्सा दङ स' बाक्सा नोंथांमोना गरेस्वर मोनदों 7 दङ बिनि गेजेराव एभियाव 7 दङ बेनिफ्राय इउबियाव 2 दङ थ' क'क्राझार गसाइगावबो दङ बेनिफ्राय सेरफांगुरियावबो दङ दा जों गसाइगाव नायोबा 7 दं एभि कनस्टेबलाव इउबियाव 2 दङ गासै 7 दङ थ' बेनिफ्राय उदालगुरियावबो दङ हरिसिंगायाव दङ रौतायाव दङ स' नोंथांमोना उदालगुरि हरिसिंगा बेनिफ्राय उदालगुरि पुलिस स्टेसन बेयाव दंजोबो स' नोंथांमोना बेयाव डाटाखौ नायै स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय मा खालामनांगौबा PDF फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन दानिया क'क्राझार कुसुगावबो दङ दा क'क्राझार कुसुगावबो दङ मोजां दङ एभियाव 7 बेनिफ्राय इउबियाव 2 दङ बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव दङ गोबां दङ स' नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन उदालगुरि माजबाद दङ बेनिफ्राय मेराफानि गलाघाटआव दङ गलाघाटआवहाय एभियाव 7 दङ बेनिफ्राय इउबियाव 2 दङ नैबे मेराफानि पुलिस स्टेसनाव अके स' बेनिफ्राय नोंथांमोना डिब्रुगड़ मोनदों चिराङाव पानबारियावबो दङ 7 एभियाव दङ बेनिफ्राय इउबियाव 2 दङ दा बे जाबाय दाखालि जायफ्रा पिएचडि पास जाना दङ बिथांमोननि थाखाय आरो चिराङाव दंबावो बेनो जाबाय रुनिखाथायाव दङ 7 दं एभि कनस्टेबलाव भेकेन्सिया बेनिफ्राय इउबियाव 2 दङ बे दाखालि जायफ्रा पास जाबाय बिथांमोननि बिनिफ्राय दानि गोदान रिलियावबो 10% रिजार्भेसन दङ स' नोंथांमोना मोजाङै जाहाथे नोंथांमोना नायो बेनिफ्राय मोजाङै रिलिखौ होबानो जाबाय दानि गोदानावबो बेबादि सेम दङ बाट भेकेन्सिया एसे खम थागोन मानोना दानि भेकेन्सिया खम नालाय सिगांना 6000 दानिया 2000 एसे बारा दङ
दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय एडमिट जायफ्रा मिस्टेक जादों जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला डाटा एन्ट्रि खालामग्रा थायो नालाय बेयाव लगइन खालामनानै आपडेट खालामनो हायो जेबो गिनांगौ गैया दा नोंथांमोना जास्ट नोंथांमोना आइडि प्रुफखौ लांनानै जाहाथे बेखौहाय कारेक्सन खालामो नोंथांमोना रिकुवेस्ट खालाम अब्लानो खालामगोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना गोजोननाय मोन्दों जानांगौ माखासे भेकेन्सिखौ मोननानै दा फाइनाल सिलेक्सन लिस्टआवबो नोंथांमोना बेबायदि एफेक्टेड एरियायाव फैगोन दा लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ दा नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि लेटेस्ट आपडेट मोनो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव